खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर'फोरनि दख'ना, गामसा, आर'नाइजों लोगोसे अनला ओंख्रिखौ लाफानानै गासै 21था मुवा बेसादफोरा GI टेग महरै गनायथि मोननो थांगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै बर'फोरनि जौगाथायनि गोबां खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर'फोरनि गुदि आर'नाइ, गामसा, दख'ना, अनला ओंख्रि, नारजिजों लाफानानै गुबुन गुबुन गासै मोन 21 मुवा बेसादफोरा GI टेग महरै मोननो थांगासिनो दङ। जायखौ लानानै दायो बिटिआर सरकारा गोबांबार सावरायखांबाय। बेफोर सावरायखांनाया दायो जोबथा पर्यायाव फैगासिनो दङ एबा जोबथा थासारियाव फैगासिनो दङ। थाबैनो बेफोर गासै मोन 21 बर'फोरनि गुदि मुवाफोरा GI टेग मोननो थांगासिनो दङ। GI टेग मोनखांनायनि उनाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरा जोंनि दख'ना, आर'नाइ, गामसाफोरखौ मुवा बेसाद बायदि फानोब्लाबो नाथाय बिथांमोनहा गावनि होननाय जेबो थाहैनाय नङा। मानोना GI टेग मोनखांनायनि उनाव बेखौ रावबो सुबुङानो गुबुन आरोबाव नखलि खालामनानै बाजाराव फाननो हानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो GI टेग मोनखांनायनि उनाव बर'फोरा गावसिनि आंगो गासै मोन 21 मुवा बेसादफोरखौ गावनि सिनायथि खालामनानै लानो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोनदों। फरायसुला फरायसुलिफोरखौ थोंजों राजखान्थिजों एक्टिभ खालामहोनाया मोजां सिगनाल नङा। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला आथिखालाव BPF राजखान्थि दोलोआ फरायफुबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि मेलनि गेजेरजों जयनिं जाहोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जायखौ लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरानो बायदि बाथ्रा सावरायलायबाय थानायखौबो मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो थारैनो फरायसुला फरायसुलिफोरा गावसोरनो फरायनायाव गोबांथार खहा जागोन साननानै बेबायदि हाबाफारियाव जाहाथे जयनिं जायैआनो मोजां होननानैबो बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों। लोगोसे बिथांमोनहा मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरखौनो थारैनो कलेजाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाहैया मोजां होननानै बिथांमोनहा बुंथिदोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे बाथ्राखौनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों दि थारैनो कलेजाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरा राजखान्थि हान्जाजों थोंजों एक्टिभ बाहागो लानाया मोजां सिगनाल नङा। मानोना फरायसुला फरायसुलिफोरा फरायसालियाव थांनानै गोबांथार फरायनांगौ दङ, गोबांथार क्लास लानांगौ दङ। जायखौ नोजोर बोनानै बिथाङा बुंदों दि थारैनो बेबायदि जामारोब्ला एबा राजखान्थि एबा पेरेन्टस बडियाव थोंजों हाबनानै थायोब्ला बिथांमोना फरायनायाव गोबांथार प्रेसार मोनगोन आरो गावनि थांखियाव सहैयाबो जानो हागौ होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावदों। बेनिखायनो जायफोर राजखान्थि दोलोफोरा फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ राजखान्थि दोलोआव सोदों बिथांमोनहा बेनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोनबावदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा मुसलपुराव बडलेण्ड टि स्टलखौ बेखेवनानै होनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारा SOPDनि जोहै बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फालांगियारि खालामनानै जाग्रा सुबुंफोरखौ नोजोर बोनानै गासै 170 बोसोरसेनि थांखि नोजोर बोनानै बिथांमोनहा बडलेण्ड टि स्टल एबा फिसा साइकेलजों बानायनाय बडलेण्ड टि स्टलखौ राननानै होनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो मुसलपुराव थानाय गुबुन सुबुंफोरनो बडलेण्ड टि स्टल रिक्साखौ राननानै होनायनि गेजेरजों बिथाङा बेखेवनानैबो होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बडलेण्ड टि स्टलखौ नोजोर बोनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो जोंनि ओनसोलाव बेबायदि फिसा फालांगि खालामनानै जाग्रा सुबुंफोरा बेनि जोहै गोबांथार जौगाखांनो हागोन एबा गावनि नखरखौ आलो गोजोनै सामलायनो हागोन। लोगोसे
बडलेण्ड टि स्टलनि अनगायैबो बेबायदिनो फिसा फिसा फालांगि खालामनानै जाग्राफोरनो जाय जेरै नांगौ बेबायदिनो खाबुफोरखौ बिटिआर सरकारनि बानजायनायाव होलांबाय थागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सासे गोख्रों हारिमु दैदेनगिरि एबा हारिमु सिबियारि रहेन्द्रनाथ ब्रह्मनि नखराव थांनानै आर'नाइजों बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2023 मायथाइनि आसुजों गनायथि होजानाय बोसोरफ्रोमबो होबोबाय थाजानाय प्रतिमा बरुवा फान्डे बान्थाखौ थारैनो बर' हारिनि सासे गोख्रों हारिमु सिबियारि रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनो होनो थाखाय गनायथि होनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै दाखालि बावैसो आसुनि माखासे दैदेनगिरिमोना रहेन्द्र ब्रह्म बिथांखौ गावनि न'आव फैनानैनो बरायफैनाय लोगोसे हांख्रायफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाया थांनानै रहेन्द्रनाथ ब्रह्मखौ गावनि न'आव थानाय क'क्राझार जिल्लानि आन्थिहारा गामियावनो थांनानै बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि रहेन्द्रनाथ ब्रह्मआ थारैनो बर' हारिनि गिबिसिन सासे एबा बर' हारिमुनि बिथिङाव मैखोम बिहोमा होजेननाय सासे बर'नि हारिमु सिबियारि लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनिबो गायसनगिरि आफादगिरिमोन। बेनि अनगायैबो गुदि हारिमु आफादनि बोसोनगिरि आरो आथिखालाव दतमायाव थानाय रंजाली संगीत एकाडेमीनि गोरायुं लोगोसे डक्टर श'भा ब्रह्म फाइन आर्ट्स कलेजावबो क'क्राझारनि गेस्ट लेक्सारारमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। बेनिख्रुइबो बांसिन मख'नो गोनां बाथ्राया जाहैदों थारैनो बिथां रहेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'आव हारिमु सिबिलांनाय गोबांथार बिहोमा दङ। जेरै बिथाङा बबा, आलायस्रि, बेहेर, आब', गुमुर, इनायनि फानजारि, सोर, बुहुत, सिमांफारा बर' सावथुनफोरखौ गोबांथार मेहेरगोनां दिहुननो हानानै थारैनो गोबांथार बर'नि गेजेराव बिहोमा होलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गोबांथार मेथाइ सुजुदों आरो बेबायदि सुजुनायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांनिसिम साबायखर एबा मान बावहैनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीनिफ्राय लानानै दिल्लीसिम साइकेलजों हान्थिनो ओंखारनाय सा 14 एनसिसि हिनजावसाफोरखौ मैया क'क्राझारसिम सौफैनायखौ नोजोर बोनानै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा दुंब्रुदै बरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 75 बोसोर एनसिसिनि गायसनथायखौ नोजोर बोनानै गासै सा 14 आइजोफोरा गुवाहाटीनिफ्राय लानानै दिल्लीसिम साइकेल सालायनो थांखि लादों। जाय थांखि लानायखौ नोजोर बोनानै मैया क'क्राझारसिम सफैबाय। बे क'क्राझारसिम सफैनायखौ नोजोर बोनानै बिटिसिनि एबा क'क्राझारनि मिउनिसिपाल बर्डनि गाहाय एबा मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा दुंब्रुदै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा एनसिसि हिनजावसाफोरखौ गोबांथार बाथ्राफोरजों एबा थुलुंगा होनाय बाथ्राफोरजों बरायनायखौ नुनो मोननाय जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा गुबैयै थांनाय 22 डिसेम्बरनिफ्राय बे हाबाफारिखौ गुवाहाटीनिफ्राय जागायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचन्द खाथारिया बिथाङा जागायनानै होनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।